Hi guys, जायफोरा आंनि YouTube चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकन थुनानै साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोन आंबो गोदानसो लोगोफोर, आंखौबो सापर्ट खालाम। गेजेर गेजेर बिदिनो नुलांबाय थागोन आंनि थानाय जानाय स्टाइलफोरखौ माबायदि लाबोयो बेखौनो नायलांबाय थादों गेजेर गेजेर आरोना। सानफ्रामबोथ' होनो टाइम मोननाय नङा आंबो, नोंथांमोन माथो खालामनो। गेजेर गेजेर लाबोगोन आरो ब्लग भिडिअ। आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय, नामखौनो दोनदों माने लोगोफोर, सोमदोन बर'। नोंथांमोन साबस्क्राइब शेयार एन्ड कमेन्ट लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर ना। दुइटायावबो थांनो जासिगोनानो आरो मथा मथि 1 घन्टा नांगौ। ओंखाम जाना दुगैनानै रेडि जानांसिगोन। जानुवारियाथ' मोनफैबायानो लोगोफोर, 2024आ। खानाफोरखौ मा जानो सानदों लोगोफोर, कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। न'आव जायो, गामियाव जायो ना पिकनिक ट्रेभेलिं खालामनो जानो लुगैयो नोंथांमोना? आंथ' गोजानाव थाङा, न'आवनो जानो हागौ आं गामियाव लोगोफोरजों। 31 दिना थांगोन आं न'आव लोगोफोर। 31 दिना थांनानै 1 तारिखैबो थानोसै, एन्जय खालामसै लोगोफोरजों साननैसो।